खानैबो दं अ नोंने मा खालामना दोसो गिबि गिबियावनो गासै नागिरि बिथांमोनखौ खनसे फिन बरायहरबाय लोगोफोर बे आंनि मोनसे गिबि खेब भिडिअ लोगोफोर दिनै बिराद इम्पर्टेन्ट बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासेनो जोबजासे नायब्लासो बुजिगोन आरो लोगोफोर ओरैबायदि जोंहा थासारिया माने लासिं सिं जानानै दं आरो दा ओरैबायदि माने ससियेल मिडियायाव माने जायबायदि भिडिअखौ माने खेबनानै बा जायबायदि भिडिअखौ माने हगारनाङा बेफोरबायदि भिडिअखौबो भिउसनि थाखायनो मालायनि भिडिअखौ माने खेबनानै जाम्बा जाम्बि जेबो रोङि मानसिफोरखौ भिडिअनि बानायनाय भिडिअ रेकर्ड खालामनाय जिबायदि रोङि मानसि जाम्बा जाम्बि बोराय बुरैखौ माबोरै माने भिडिअखौ हगारनानै होदों नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायबा बुजिगोन नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायहरनो हागोन लोगोसे बे भिडिअखौ नायलांग्रोदो बिनि उनाव नोंथांमोना फारियै फोरमायनो हागोन थ' भिडिअ ससे क्लिप भिडिअखौ नोंथांमोना नायलांग्रोदो Nakay. Tesa Puria. Saya senju meeting ni sebab. Masa tu? Ini. Video na lang. Kumpia. Ini pala. Engkam jadumon. Engkam jadumon. Main engkam bi. Gitu begitu. Main engkam. Ba. Asal engkam nama. Kamu nak geri kecil kok. Wah. Wah, engkam beri kok. बेरेखौ अ लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै एसे माने गोसोखौ उसुगुदुयै बा एसे माने लासिंसिंबो मोनदों जानो हागौ लोगोफोर जायबायदि भिडिअ हगारगिरि बिथांखौ नोंथांमोना रागाबो जोंनो जानो हागौ जायबायदि भिडिअ क्लिप खालामनानै खेबना हगारदों नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदिथ' जाथावनाङा नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदिथ' जाथावनाङा जोंहा समाजनि थाखाय हारिनि थाखाय गामिनि रायजो राजानि थाखाय बिदा फंबायनि थाखाय फिसौ फिसाफोरनि थाखाय बिहामजोफोरनि थाखाय मोनसे जोंहा मान सन्मान थायो संसार जानायनि बेलायाव नङा होमबा लोगोफोर जायबायदि आं दा डाइरेक्टलि माने बेखौसो बुंगोन दै जोंहा जेनेबा जरा जुलि जाबाय जेला नङा होमबा लोगोफोर जोंहा जरा जुलि जाबाय जेला जोंहा बोरायलांजासिम जों सानैबो जेनेबा बुरैयाबो थानोबो हागौ बोरायाबो थानो हागौ सानैबो माने समान समान आयुनि लोगोसे थायोब्लानो बोराय बुरैफोरा जिखुनु माने गावसोर सेक्स खालायोना ना गावसोर अनलायना जायोना ना गावसोर बुलायना जायोना गावसोरनि गोसोनि खोन्था बिसोरखौ माने मानो थाखाय हाबा जादों नङा होमबा लोगोफोर मानो थाखाय हाबा जादों मानो थाखाय गथ' गथाय खांदों मानो थाखाय खुदियाफोर खांदों नङा होमबा लोगोफोर बिनि गेजेरावनो जोंहा बोराय बुरैनि मोनसे माने जा सेक्स आथों गोरोबलायनाय जादोंमोन खोमा जानो हागौ दै बिनि गेजेराव जायबायदि माने आं नामखौ नोंथांमोनसिम मेनसन खालामना होला जायबायदि आइजोआ माने बिसोरनि सेक्स खालामबाय थानायखौ माने नुनानै एकदम अकस्मात माने भिडिअ क्लिप खालामनानै माने ससियेल मिडियायाव माने हगारनायखौ माने एसे दुखु मोनदों आरो लोगोफोर नङा होमबा लोगोफोर मोखांखौथ' ब्लाड खालामना होनो हायोमोन ना लोगोसे दिनैसिम बिसोरा बिहामजो थानो हागौ फिसाजो थानो हागौ फिसौफोर थानो हागौ नङा होमबा लोगोफोर बे भिडिअखौथ' ओरैबायदि शेयार जादों बे भिडिअआ माने ओरैबायदि शेयार जादों ओरैबायदि कमेन्ट फैदों ओरैबायदि लाइक फैदों ओरैबायदि बुंदों जायबायदि मानसिया माने भिडिअ खेबनानै हगारदों जायबायदि मानसिया भिडिअ खेबनानै हगारदों बेनो बैथालि होनना बुंदों हा बैथालि जानोबो हागौ बा जायाबो जानो हागौ लोगोफोर बेफोरबायदि माने भिडिअखौ हगारनाङा आरोना माने बिसोर माने एकदम मबाइलनि बिखय जेबो मिथिया बिसोर माने केमेरा क्लिप खेबनायनि बिखय जेबो मिथिया फट' खेबदों ना केमेरा खेबदों जेबो मिथिया मबाइल गिदिर सालायनो रोङि बोराय बुरैफोरखौ बेफोरबायदि माने ससियेल मिडियायाव माने भिडिअ गैथारै बायदि माने भिडिअ हगारना होनायाबो जोंनि बर' गामिनि थाखाय बा रायजो राजानि थाखाय गथ' गथायफोर न'खर परियालफोरनि थाखाय माने एसे लासिंसिं माने संसार जानायनि खोन्था थायोलै बेफोरबायदि खालामनो नाङा नोंथांमोनाथ' मिथिखाबायानो बेफोरबायदि जोंना माने बर'फोरा माने बिराद माने भिडिअ गैयि सोरबा माने जिबायदि जाथारि भिडिअ सोरनिबा माने एकदम जिबायदि क्लिप खालामना हगारना होयो बेफोरबायदि माने जोंनि थाखाय बिराद माने उसुबिदा जायो आरोना लोगोफोर बेफोरबायदि खालामनाङा दिनैसिम बिसोरो संसार जानानै मालाय बोराय बुरैयाबो जौ फेनानै बा हायाव उन्दुनानैबो सेक्सबो खालामनो हागौ बा बिसोर माने बोराय बुरै मालाबा नांलाय खमलायबो जानो हागौ बुलायनोबो हागौ बेफोरखौ माने सोरबा माने क्लिप खालामनानै हगारनायानो जोंनि थाखाय बिराद माने उसुबिदा जायो निजिनो हारिसो नङा होमबा लोगोफोर दा बिराद लासिंसिं जासिगोन ना बिराद एदाव जासिगोन ना दा गामियाव ओंखारनो हानाय नङा गथ'फोर लासिंसिं जासिगोन फिसौफोर लासिंसिं जासिगोन बिहामजोफोर लासिंसिं जासिगोन जायबायदि भिडिअ खालामना हगारदों बेनो माने बिराद माने गोरोन्थि खालामना होनाय जादों आरो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होदो लोगोफोर सोरबाफोर आरो गोदानै फैदोंब्ला नुसनबायदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोब लोगोफोर आंनि बुंनायफ्रा सोरबा गोरोन्थि जाथावना दा आंखौ निसय बर' हारिनि फिसा होननानै गोरोन्थि थाखाय निमाहा होगोनखौ मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो लोगोफोर बर' हारि जिउल' जाथों